खालामफिनलाय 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 दहाय बादि खालामजाबाय थायो हाग्रामा महिलारिखौ सासे लावखारजों रुजुदों आरो बिथांखौ सासे बिराद गिदिर जुवादारजों रुजुदों। जौ जुवा थाखा फैसा लबि बेजों रुजुदों। सासे नेहात जाम्बाजों रुजुदों। सोर बबेनि माब्रैहाय बेखौ नैबे भिडिअ क्लिप्सआव नोंथांमोना नायनानै लाग्रोदो, बेनि उनाव सावरायगोन। हाग्रामा फैबा जुवा जागोन, मेला फैयोब्ला बिथाङा लाख लाख थाखा खामायनो हागोन जुवा गेलेनानै। जोंनि राकेश ब्रह्म बिथाङा रायजोफोरनो होनाय दा बोरमा मोसौ बेखौ गुमनोनो हाग्रामाया समायबावनाय नंलिया। फुजायाव जुवा गेलेनो थाखाय हयथ' बिथाङा बे नोजोरजों बे बाथ्राखौ बुंनो हादों। मानोना हाग्रामा फैबा जुवा जागोन, कालि फुजायाव मेला जागोन, दुर्गा फुजायाव मेला जागोन, मेला फैयोब्ला बिथाङा लाख लाख थाखा खामायनो हागोन जुवा गेलेनानै। बेफोरनि बाथ्रा आरो माथो बिथांजोंलाय पलिटिक्सनि बाथ्रा रायलायनो जाम्बा मानसिजोंलाय। हेलो एवरीवन, once again वेलकाम बैक टू द चैनल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' दिनै जोबोद इम्पर्टेन्ट खोथा सावरायगोन। राजनितिकआव थांनानै सासे लिडारा इसिबां गाहायाव गोग्लैसोनानै लिडारजों लिडार सनमान होलायनायखौ गारनानै फैबाय थानाय इयुननि थाखाय माखासे राजखान्थियारि भिउखौ क्लियार खालामना होनो नागारै बिराद गाज्रि शब्द बुंनानै लिडारजों लिडार राजखान्थिनि खेथ्रआव राजखान्थिनि फोथाराव मुं सुलायनाया जों इयुन जोलैनि थाखाय मोनसे बिस गोनां मोनसे बिसात्थ' बुस्थु जानानै फैबाय। जों माखौ नुनानै माखौ सोलोंगोन? राजखान्थि होनोब्ला मा इलेक्सन फैबा नोंजों आंजों गाज्रि मुं सुलायनानै पार्सनेल लाइफआव एटेक खालामलायनानै बुंलायनांगौ नामा? होमबासो राजनिति गेलेनाय जाथारो। साननांगौ बाथ्रा रायजो राजाफोर। हाग्रामा महिलारिया मानो जाम्बा जाम्था जाखो? बिथाङा मा लेखा फरायाखै नामा? मोनसे समाव आसामनिफ्राय बिथाङा बे ओनसोलनि बयनिख्रुइबो जाखांफु सासे गोख्रों दैदेनगिरि होननानै एवार्ड मोनदों। नैबे प्रेजेन्टआव थानाय लिडारफ्रा दिनै 2024 बिसिमाव राइट नाउ देखाय सोरबा मोनदों नामा? केन इउ श' मिस्टार फेरेंगा बसुमतारी? दिन्थिनो हागोन नोंथाङा दंबा। दा बेफोर सनमानखौ एटेक खालामनाय जायो। राजखान्थिखौथ' बयबो बखिलायनाय बुंलायनाय बायदिसिना राजखान्थियारि खेथ्रनि गेजेरै मावनाय मावै सोलाव लानानै थगायनाय बेफोर एसे राजखान्थिनि माखासे फेन'मेना। दिस अल आर द फेन'मेनन अफ पलिटिकेल सिस्टेम। आइ डु एग्रि, नङा होमबा? जों गनायनानै लागोन। नाथाय बेफोरबादि अनेक एथ' गिदिर लिडार 17 बोसोर सालायनो मोननाया मानो जाम्बा जाम्था जाखो? बिटिसिखौ हमथानानै दोनबोनाया मानो सासे लावखार जाखो? मानो एथ'ग्राबलाय हाग्रामा महिलारि जौ जुवा गफबथारग्रा जाखो? सनमानथ' एसे होलायलाय, आं बेखौसो लुबैदों। दा बिपिएफ फैफिनोब्ला जौ जुवा गेलेनाय समाजाव गाज्रि बारहावा लेखा गोरों सुबुं थानो मोननाय नङा। खाथा मारामारि बेफोर गासिबो मा सोमजिफिनजोबगोन? बे आंनि मोनसे गिदिर प्रश्न। रायजो राजाफ्रा एन्सार हो। बेनिफ्राय इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा सासेबो जौ लोंथारा नामा? बा इउपिपिएलनि कर्मचारि बिथांमोना सासेबो जुवा गेलेथारा नामा? बिराद पलाइट सोद्रोमजोब, भुलबो मावा।
बिदिथ' नङा सारमोन, मोनसे पलिटिकेल हान्जाजों जौ लोंनाय, जुवा गेलेनाय, पलाइट जानाया सोमोन्दो गैया। हय नंगौ, मोनसे समाव बबेबा बारहावाया बारोब्ला बेयाव इफेक्ट गोग्लैयो, बे मोनसे इफेक्टजों एसे सिमब्रे सिमब्रा जायो। नाथाय लोंनाय जानाय गेलेनाया बे मोनसे बेक्तिगत भाब। रनजित बसुमतारी सारआ जिबनाव खुनु जौ जुवा आखाइ होआखै। आखाइ होनायखौथ' बार होदों, नायहरबावाखै बियो बिनि बुंनायनि स्टाइलखौबा। माने जौ जुवा नुबानो मेगन मेसेबो, नङा होमबा रायजो राजाफोर? दा रायजो राजाफ्रा मा सानो? जाय हक, जों गेजेरनि सुबुं हिसाबै सनमान होलायनायखौ जोङो लुबैयो। BPFआबो UPPLखौ सनमान होनांगौ, UPPLनि लिडारफोरखौ। नाथाय राजखान्थियारि नोजोरजों मा बुंलायो बेयाव आंहा बुंनांगौ गैया। आरो जुदि BPFनि दैदेनगिरिफ्रा थारैनो बिराद जुवादारमारब्ला बेखौ आरो बिथांमोना प्रुफ होबाय बायदोंब्ला बेखौ नागारनाया मोजां। आरो जोङो नुनो मोनो मिडियाफ्रावबो मोननैबो हान्जाखौ खमलाय होनानै BJPआ गसंथानो नाजागासिनो दं। जोङो मोननै हान्जाजों ज' इउनाइट जानानै जोङो BJPनि एगेन्स्टआव BJP बिरुद्धে আমি जुजिब লাগে। We should go against the BJP, बुजिबाय रायजो राजाफोर? And we have to take the right decision to destroy BJP's contribution in BTC. কোনো প্ৰকাৰে BJP আমাৰ BTC অঞ্চলত সোমাব দিব নালাগে। बेनो रायजो राजाफोर, नोंथांमोना मा सानो? लोगोसे नैबे आं खिन्थानाय नैबे भिडिअआ नेक्स्ट आपडेटआव फैगासिनो दं। नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय। स' भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना मा सानदों कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।